हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों दि बाहाय अनलाइन नोट्स होनाय आरो बेयो सिगांनिफ्राय जागासिनो दं। नोंथांमोनहा जायफ्रा नांगौ बिथांमोनहा लानो हानाय जागोन। जे क्लास 9 नि ससियेल साइन्सनि जिअग्राफि पार्ट आरो बेयो चैप्टार 2 नि दा बिनिनो नोट्सखौ PDF होनाय जागोन। नोंथांमोनहा बेखौ डाउनलड खालामना लानो हागोन आरो बेनिफ्राय गावबागाव लिरनानै लानो हानाय जागोन। दा बिनि सिस्टेमखौ माबायदि फरायनांगोन बेखौ आङो एसे खिन्थाना होनि। नोंथांमोनहा नुगोन बाहाय बेबायदि पेज मोननै होनाय जादों। बे पेज मोनसे नेक्स्ट पेजआ बेनो मोनसे पेजावनो मोननै आरो बेनिफ्राय ओरै बोखोदो। बेनिफ्राय बोखोयोबा आरोबाव नेक्स्ट मोनसे अर्थात नैबे लेफ्ट साइडनिया नैखौ फार्स्ट, बेनिफ्राय बे सेकेन्ड। मोनसेबो टेक्सचुयेल कुइसन गालांनाय जायाखै। बेजों लोगोसे गेजेरनिफ्राय जेसेबां एडिशनेल कुइसन नांगौ बेखौबो मोनफाजोबगोन। बेयावनो मिक्स आप होनानै दंफाजोबो। बेखौ गावबागाव कुइसननि नाम्बारजों नायनानै लाबानो नुनो मोनगोन। जिहेथु जोंना दाना मेट्रिकआव फैबाय माने 50%आनो MCQ एबा अबजेक्टिभ टाइपनि। दा बेखायनो सर्ट कुइसन गासैखौबो चैप्टार गेजेरनिफ्राय होजोबखानाय जादों। बेनिफ्राय टेक्सचुयेल कुइसनाबो जेसेबां दं 100% जोङो सियर एन्सार खालामनाय दङ। दा बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, बेजों थांनानै डाउनलड खालामना लानो हानाय जागोन। जास्ट 1.86 MB ल'। बेनिफ्राय नोंथांमोननि सुबिदानि थाखाय बेनि अनगायैबो सिगांनि चैप्टारफोर आरो गुबुन क्लास 6 निफ्राय लानानै 10 सिम बेफोरनि गासैबो ससियेल साइन्सनि नोट्सखौ आरो अनलाइन क्लासखौ माखासे नुनो मोननाय जागोन। नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव लिंक दं प्लेलिस्टनि, बेनि मोनफा क्लास हिसाबै हाबनानै नायबानो जाबाय। क्लास 10 निबो दङ आरो बेनिफ्राय फैबाय थानाय नेक्स्ट चैप्टारफोरखौबो रि-आपल'ड खालामनाय जागोन। बेनिफ्राय सिगांनि माखासे बोसोर सिगाङाव अनलाइन आपल'ड खालामखानाय दंजोबोमोन, नाथाय जोंना बै समावहाय MCQ 50% गैयामोन। दा बेखायनो टेक्सचुयेल कुइसनल' बांसिन दंमोन, नाथाय नैबेवहाय टेक्सचुयेल कुइसनजों लोगोसे 50थानिबो बारा 50थानिबो बांसिन MCQनि नोट्स अबजेक्टिभ टाइपनि नोट्स बेयाव मोनफानाय जागोन। बेखौ लोगोसे नोंथांमोननो शेयार खालामनाय जाबाय आरो लोगोसे नोंथांमोनहा गुबुनफोरनोबो शेयार खालामनानै हो बे भिडिअखौ, जाहाथे बयबो मोननो हानाय जायो, जायफ्रा फरायसाफ्रा आन्दायनानै दङ। दा बेखिनिमोन लोगोफोर, एसेनोसै, गोजोन्थों।